Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय एन्जय खालामगोन होननानै लोगोफोर। स' जोङो दिनै हाबा जानो फैदों आरो बिजनि टाउनावहाय। एक्जेक्टलि मा जायगा मा गामि होनोमोन आं बावबाय आरो जायखिजाया बिजनि टाउनावनो आरो जायफोर बिजनिनि बिथांमोना मिथिगोन बिजनि बिद्यापीठ स्कुलथिंनो आरो खाथियावनो गुदियावनो। ओमफ्राय जोङो सहैबाय आरो नै हाबाथिलियाव दसे जिरायबाय कफि लोंबाय साहा लोंबाय ओमफ्राय आं एसे नोंथांमोननो दिन्थिबाय आरो नै ओमफ्राय बैथिंजाय हिन्जाव गोदाना गावनि जायगायावनो आराम जिरायनानै दं आरो बहुत मोजां डेक'रेसन खालामदों आरो साजायनायफ्राबो बिराद मोजां मोनदों आङो थांफेराखैमोन आरो ओमफ्राय दिनैसो माने फार्स्ट टाइम थांदों बिसिनियावहाय। जोंहा आलासि जायो नालाय सिगाङावनो जोंहानाव इनभिटेसन फैदोंमोन थ' जोंहा गासिबो हल फेमिलि थांजोबदों आरो थ' जोङो हौवा गोदानखौ नायनानैसो फैगोन होननानै थांखानाय आरो माने न'आवहायनो हाबा होना हरगोन नालाय थ' हौवा गोदाना एसे उनाव जों थांनायनि एसे उनावनो फैसिगोन होननानै माने फैगासिनो होननानै खोनादों आरो सोंदोंमोन नालाय फैगासिनो लामायावनो होननानै ओंखायनो हौवा गोदानखौबो नायना थांनोसै होननानै जोङो वेट खालामबाय आरो थ' ओमफ्राय जोङो कफि लोंखांनानै नै आरो पानिपुरि भैयानाव फैनानै पानिपुरि जाफैबावबाय आरो आंनि बिबोनांजों आंजोंहाय थिगसे जाखावनानै फैनाय जाबाय आरो जों नैयाव जिलेबि आरिबो ओमफ्राय पकरिबो होदों आरो ओमफ्राय जोङो एसे फुसका जानोसै होननानै मोननै मोनथाम जानानै फैबाय आरो एसे फुसका हाबानि फुसकानि मजाखौबो लाबाय आरो जोङो। आरो फुसका जाखांनानै दसे थानानै आरो नै जोङो ओंखाम जानो होननानै थांबावबाय आरो लोगोफोरनो ओंखाम जानो जमगासिनो आरोखि जोङो माला फैगोन जोंनाव प्लेटआ ओंखामा ओमफ्राय बेखिनियावनो जोङो एसे माबा माबि रायलायबाय आरो गप्पे मारिबाय एसे ओंखाम फैसान्दियाव माथो खालामनानै थानो चुप चाप मुर्ति बायदिथ' जिरायनानै थानाय नङाना थ' जों एसे रायलायलायबाय आरो बिखुनजो आं ओमफ्राय बिबोनां जों साथामजोंहाय ज' जिरायदोंमोन आरो ओमफ्राय जोंनि आइमोना मोनसे आलदामोन आरो ओमफ्राय हासबेन्ड मोनाबो आलदामोन बै लेफ्ट साइडजों नुहुरनाय खर' बियो आंनि हासबेन्डमोन आरो बिसोरो बिथिंजाय जिरायदों माने जोंखौ दोनलांनाय अट' ड्राइभाराबो बेखौबो ओंखाम जानो होननानै लेंहरदों नालाय बेसे नेबाय थानो बरिं जायो होननानै ओमफ्राय ओंखाम जानानै थांथोंसै होननानै बेखौबो लेंहरफादों आरो थ' बेहा हारसिं जागोन ना जिरायनायाव ओंखायनो हासबेन्डआ बेखौ कम्पानि होनो होननानै बेजों जिरायफाबाय आरो नङाबा सिगाङावहाय जोंजोंनो जिरायदोंमोन आरो ओमफ्राय बेखिनि टाइमाव फिसाजोआ अबाव गायब जाखो सानगोन आरो ना लोगोफोर क्रिसाखौ माने बिबौआ लाखिथ'दोंमोन आरो ओंखामा लेबु फैबाय लेबुखौनो जाग्रोनोसै नामा लाब्रा जाखावनोसैलाय नै लोगोफोर लाब्रा आरो नै बेदरफ्राबो माखौ जानो ना दाउ जानो ना अमा जानो थ' जाना लाग्रोसै दे लोगोफोर। मा नांगौ मामा खाम लामायाव मानो थादों ओरै हनै सिथा आरो मानोथो नों आखु फाखु थादों लामायावलाय फैनाय आं बामनि ओंखाम जादों जाखांबाय मामा don't touch क्लासखौ लानाय ओमफ्राय लोगोफोर हौवा गोदान सफैनाय होननानै खोनाबायमोन आरो थ' जोङो एसे हौवा गोदानखौ बेयाव सोगोन अबेनिफ्राय अबेयाव वेलकाम खालामगोन होननानै एसे नायनो होननानै ओंखारबोबाय आरो जों लोगोफोरनो ओंखाम जाखांनानै बिथिंजायनिफ्राय
ओमफ्राय जों दा थांगासिनो जेरावहाय माने हौवा गोदानखौ दोनगोन आरो सिङाव सोग्रोगोन बरायनानै लाबोनानै बेवहाय थांग्रोबाय आरो जोङो मोदै गलायनायसो मानसिया हौवा गोदाननि एन्ट्रि रुम लोगोफोर बियो बैराथि सासे बैराथि जानायाखै सिनायिजों थाया इयो सिनायिजों थाया बेयाव मोनथार नोंलाय बेन पार्टिया फैगोन ना फैया हौवा गोदान बरायनानै लायनोसै हिनजाव गोदान बरायनांगौ हौवा गोदानखौ आंना गोसोआ गोरलैथार Đây, đây.